आफादगिरिया गसंनो होबाय आं बुंनोसै जिरायदो जाबाय दा गोरोन्थि जाहैदां बर' बाप्टिस्ट चार्च एसोसिएशननि थि बोसोरारि जुथुमानि दिनैनि बे फारिलाइखौ दैदेननाय दैदेनगिरि दिदोम आइजो आफादनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो गुबुन गुबुन मावथिफोरनि अननाय आरो खुलुमनायखौ जोंनि सासेल' बासायगिरि ख्रिस्ट' जिसुनि मुङैनो बावहरग्रोनाय जाबाय। जेसाया 4:14 बाला 22 सिरि 21 सिरिखौ फरायदेरबावनायसो खालामबाय। हे जाकुब हे इस्राएल এইবোৰ অহৰণ কৰা কিন্তু তুমি মোৰ দাস তুমি মোৰ দাস হে ইস্ৰায়েল মই তোমাক নাপাহৰি হে ইস্ৰায়েल नोंखौ बावगारनाय नङा। बिदि उनाव जोंनि आयदायाव फैबाय 22 सिरि बुंखाबाय 21 सिरियावनो हे इस्राएल মই তোমাক नापाहरि आं नोंखौ बावगारा। बेनिफ्राय बेबायदिनो মই তোমাৰ অপৰাধবোৰ মেঘৰ দৰে আৰু তোমাৰ পাপবোৰ ভাপৰ দৰে দূৰ কৰিলো। তুমি মোলৈ ঘূৰি আহা কিয়নো মই তোমাক মুক্ত কৰিলো। ঈশ্বৰে बुंबाय ইস্ৰায়েল সন্তানफोरखौ যে মই তোমাৰ ওপৰ नोंनि गोरोन्थिफोरखौ पापफोरखौ आं जुमैदों तुलना खालामदों रुजुदों जुमैदों जि जुमैया दसेनो दङ दसेनो गोमालाङो माहाबा बिरखारलाङो बेबायदि जुमैदों माने रुजुदों आरो तुम्हार पापफोर भापर दे निहर बादि दानो गावदांदां समायना माने नुजाथिगोन नाथाय दसेनो गोमोरलाङो दसेनो दान्दिसेनि गेजेरावनो गोमोरलाङो बे निहर दैदों रुजुदों बेबायदि रोखोमखौ नोंनि पापफोरखौ गोजान खालामबाय नाथायबा लास्ट सेन्टेन्सआ बुङो तुमि मोलै घुरि आहा नों आंनिसिम गिदिंफिन नों आंनिसिम गिदिंफिन मानो बुंनाय जाखो जुदि पापफोरखौ निमाहा होबायबा अनेक गोरोन्थि अपराधफोरखौबो जुदि गोजान खालामबायब्ला आरोबाव आंनिथिं मानो गिदिंफिनबावनांगौ बे बाथ्राखौ मानो बुंबावखो इसोरा तुमि मोलै घुरि आहा कियनो मैं तुम्हाक मुक्त करिलो आरो बेयावबो माने पारफेक्ट दं बेयावबो बुंलायबाय मात्र नैबे मोनसेया तुमि मोलै घुरि आहा आरो बेनिफ्राय लास्टआव आं नोंखौ मुक्त खालामबाय रैखा खालामबाय। दा बेनिखायनो जोङो दाखालि सावरायबाय दिनै आंनि ओरैहाय थांनो इच्छा खालामदों एसे गुदि गुदाखौ लाबोदेरनानै बेबायदि गिदिंफिननायनि बेलायावहाय जोंहा माबादि समायसा मोगा मोगि जानो गोनां जादों। नंगौ इसोरा जोंनि पापफोरखौ बिनि गोसो सिंनिफ्राय इतिमध्य क्षमादान खालामबाय जोंनि अपराधफोरखौ गोजान खालामखाबाय। गोसो जानाया मोनसे उदाहरनमोन बे प्रडिगल सननि दा बेनिखायनो जा बिसेसखै साननो गोनां नैबे गिदिंफिननायनि बाथ्रा नाथाय हायाखै दाबो जोंफोर बै समाव जिसुया नाबिनि गेजेरजों बुंनाय बाथ्राया दिनैबो नोंनि आंनि थाखाय नोंनि नखरनि थाखाय आंनि नखरनि थाखाय नोंनि मण्डलीनि थाखाय आंनि मण्डलीनि थाखाय हे एखे इसोरनि बाथ्राया एखे नंगौना नङा एखे नंगौना नङा जों बुंगोन नंगौ होननानै नोंथांमोना दायो गोसोजों बयनिसै नंगौ नंथारगौ बे एखे बाथ्रा आंखौबो दिनै बुंदों आंनि नखरखौ दिनै बुंदों आंनि मण्डलीखौ दिनै बुंदों आंनि सभाखौ दिनै बुंदों आंनि जातिखौ दिनै बुंदों। तेतियाहले जों नायनि इसोरा बे इजराइलफोरखौ बुंदोंमोन जे ओरैबायदि सेन्सआव बुंदों जेनेबा मा होनो बे इस्राएल सन्तानफ्रा
마블라바브 베베디 이소리 against 에바 이소리 쟁아이 베베디 가만히 마옥타라해 비디 농카이바타 붕타라해 마블라바브 이소리 두쿠와라 베자 흐타라해 베베디 센사우 붕나이 비하든 뭐나 하든 가론 에케베레 नोंसोरनि अपराधफोरखौ गोजान खालामखाबाय जुमुय बायदि निहरदै बायदि दानो दोङो दानो स्रोब गोमाला बेबायदि रोखोमै गोजान खालामबाय थारमाने मा बे जुमुय आरो निहरदैया हस्सायै गोख्रैनो गोरलैयैनो गोमालाङो बेबायदि रोखोमै गोरलैयैनो जोंनि गोरोन्थिफ्रा गोमोरलांनाय बायदि बेबायदि बेखौ फोरमायनाय जादों बेजों लोगोसे हसियाखौ जों नायनो आरो हसिया एग्जाम्पल होदों हसिया chapter 6 verse 4 God uses clouds and mist to describe Israel's waning love बेयाव आरो जों साननो गोनां towards him when he says what shall I do with you O Ephraim What shall I do with you, O Judah? Your love is like a morning cloud, or like the mist that goes early away. जों फरायनो हसिया सयदा सारिपन हे इफ्रेम মই তোমাক কি কৰিম আং নখে मा खालामगोन हे इफ्रेम हे जिहुदा তোমাক বা কি কৰিম কিয়নো তোমালোকৰ প্ৰেম ৰাতিপুৱাৰ মেঘৰ নিচিনা আৰু সোনকালে নাইকিয়া হোৱা নিয়ৰৰ নিচিনা बेयावबो बे जुमुय आरो निहरदैखौ माने रुजुदों कारण अल्ड टेस्टामेन्ट टाइमावहा बहुतखिनि बिदि अबजेक्टफोरखौ माने बहुत बाहायबोदों आरो बाइबेलावहाय इसोरा बाहायबोदों दा नैबे बेलावबो आं दहाय जोंनि जिथु मेन थिम जिसया 44:22 बुङो जे जुमुय बायदि निहरै बायदि नोंनि पाप अपराधफोरखौ गोजान खालामबाय आरो दाबो नैबेहा बुंदों आं मा खालामगोन তোমাক কি কৰিম হে जिहुदा তোমাক বা কি কৰিম কিয়নো তোমালোকৰ প্ৰেম मानोथो नोंसोर जिथु अननाय आंखौ अननाय बेखौ मा रातिफोर मेघर जे फुंनि बे जुमुय बायदि आरो गोख्रैनो गैयि जालांनाय गोमोरलांनाय बेबायदि निहरदै बायदि बेयाव बुंलायबाय जे इसोरखौ अननाया दसेनो गोमोरलांनाय इसोरखौ अननाया जोंनि इसोरखौ आं अननाया जों अननाया गोख्रैनो गोमोरलांनाय आं मा बुंगोन नोंखौ इसोरा बेयाव दुखु फोरमायलायबाय आरो दुखु फोरमायदों आं मा खालामबावगोन आं मा बुंबावगोन नोंखौ मा एसे दसेल' अनफ्लानाय दसेल' अननाय दसेनो गोमालांनाय हाय आंनि बिसा आं मा खालामबावगोन मा बुंबावगोन दे आरो इसोरा दुखु फोरमायदों बैयावबो इंगिता दङ तुमि मुलै घुरिया हा बेयावबो दुखु फोरमायनायनि हाबनानै दङ अबयसे जोंनि मेन थिमनि जिथु बाइबेल भार्स दङ बेयावबो दङ तुमि मुलै घरा मानो गिदिंनो होदों बेयावबो दुखु दङ गिदिंफिनो होनाय माने इसोरनि बेरेखा इसोरनिफ्राय खारलांखोमादों बेनिखायनो नोङो आंनिथिं गिदिंफिन होननानै बेखौ बुंनो गोनां जादों इसोरा बेयावबो दुखुआ हाबनानै दङ आरो बे हुसियावथ' थाल्लाहै क्लियारलि बेवहा माने स्पष्ट भाबे बुंनाय जाबाय बे आइडिया जाहैबाय जे इसोरा मा होनो बिनि फिसाफोरनि जिथु पापफोर माने ओरैबायदि मा होनो गोजान खालामबायमोन जेनेबा माब्लाबाबो बिदि मा होनो दुखु गोनां खामानि गनायजाथावै खामानि मावफेराखैमोन बेबायदि रोखोमनि बुंदों बेराफारसे एखेबारे इसोरा प्रमिस खालामदों एखेबारे जुदिहे नोंसोर आंनिथिं गिदिंफिनो अब्लाना नोंसोरो मानो आशीर्बादखौ मोनगोन बेखौ खबर इसोरा बुंबावदों दा थिग बिदिनो जुदि जोंफोरो
아이사야 53 챕터로 지리 나이블라 앙 포르베 탈라세 비오하 정 아르바오 인기 번등 이스라제 아르바오 두고 칼람 핀드 그낭자든 비오하 정 미치나 하여제 에케바레 마사야 사세 호르그 이스라 호르건 사세 완데 산세 호르건 마시야 who will take the penalty of the sins of his people forever 오라이 솜니 타크 매정니 서라 가오니 샤프리 파풀크 니마하단 클람근 지드 그런티 클람드 비크 번에 마하나 니마하단 클람근 하나네 피우샤를 땡사오 바하이나 이자등 메에게 아이제 나비니 게절전 아르 비르자 헤베 크리스도 지처리 바타 비어 합단이 동어 ता फै न्यू टेस्टामेन्ट फर्स्ट पिटर चैप्टर 2:9 सेथि पिटर नै बला बुसेर आको जुंनाय बला मन हायो एपस्टलफोरनि गेजेर बुंबावनाय जाबाय जे जिसु बे बाथ्राफ्रा जिसु ख्रिस्टनि गेजेरजों कमप्लिट जाबाय एबा फुलफिल जाबाय आइजाया नाबिनि जितु प्रफेसि बेयो माने कमप्लिट जाबाय जाफुंसार जाबाय दा जाफुंसार जाबाय बाला तित्या हले जोंहा दायो जोंनि मावनो गोनाङा मा जागोन जों मोनसे बाइबेल फरायनायनि जोंनि ओरैहायाव थांसै माखासे जिहेतु जों सावरायखाबाय जोङो गिदिंफिननायनि बाथ्रायाव जों आरोबाव जोङो खोब गोथौ आरो बेलेग रोखोम जों सानबावनि मोनसे प्रश्न लाबोनि प्रश्न मानो दाबो इसोरनि फिसाफ्रा गिदिंजोबनो हायाखै इसोरनि खाथियाव मानो फैजोबनो हायाखै दाबो एसेबां इसोर आह्वान खालामबाय थादों जोंनि थाबायनायफ्रा जोंनि खोथा बाथ्रा बुंनायफ्रा दाबो इसोरजों नाजावजायै जाबावदों नामा जुदिहे जोंनो ओरैहाय फिननाय होब्ला हे एके जिसु नाबिनि गेजेरजों बुंनाय बाथ्राया दिनै आंनि नखरनि थाखायबो आंनि मण्डलिनि थाखायबो जुदि नंगौ होननानै जुदि जोंफोर बुङोब्ला तित्या हले जों माबायदि अबस्थायाव दङ नंगौ जोंफोर बेनिखायनो जोबोद साबधानहै जोंफोर मा होनो थाबायनो गोनांथिया दङ साबधान वाक केयारफुलि इफिसास 5:15 16 सिरगां फरायनि एतेके कि दरे सला ताले साबधाने साबा माबादि सोलियो माबादि थाबे बेनि बिराद साबधाने नाय अज्ञानेर दर नहय किन्तु ज्ञानेर दरे ज्ञानी बायदि हिसो सोलियो हु हमयो किनेलबा किनो एकाल मन्द नैबे जितु हुबे किनो एकाल मन्द नैबे बाथ्रानो दिनै जाहा साननो गोनां दङ जोबोद साननो गोनां दङ बे थासारिया मोजां नंगौना नङा बाइबेला बुंनाय बायदिबा बे थासारिया मोजां नङा इट्स अ भेरि क्रिटिकल टाइम जोबोद माने क्रिटिकल समय गाज्रिजों बुंफबनाय समय द डेज आर इभिल बा फुल अफ इभिल गाज्रिजों बुंफबनाय बे बोथोरा बेखायनो दिनै इसोरा एसे गाबख्राव बुंदोंब्लाबो गोबां जोंनि मानसिफ्रा बे इसोरनिथिं गिदिंफिननो हायाखै दाबो गोबां मानसिफ्रा फाबाव गेलेनाय दङ दाबो गोबां मानसिफ्रा बे बिपदजनक मा होनो बर'हाय बिपद खैफोद गोनां लामाथिं थाबायगासिनो दङ मिथिदों बे लामाया खैफोद गोनां लामा मिथिदों बे लामाया सोरगोआव लाङा मिथिदों बे लामाया नरकआवसो लांगोन तथापि मिथिनानैबो बुजिनानैबो एखे बिपदजनक खैफोद गोनां लामाथिंसो थाबायबाय थादों मानो फालाय बेनिखायनो गियानि बायदि सोलि होननानै बुंदों गियानि जानो हायोबा बे लामाया हसायै मोजां ना गाज्रि बेखौ स्पष्ट जागोन आरो बेयो मोजां सिद्धान्त लानो हागोन दानो इसोरनि फिसा आरो इसोरनि आइजोफोर गड्स उइमेन
बे आइजोफोरनि बे सभा अबसे आं नुनो मोनदों बहुद माने हौवाफ्राबो दङ मोजां जादों जोंनियाव आरो आइजोफोरनि बा हौवाफ्रानो थांथारा साफा सासे लिडारा थाङो आरो बेयाव खिन्थु हौवाफ्राबो मा होनो क'अपारेसन होदों मोजां जादों न थिग जादों थानांगोन अबयसे अके दायो जों फरायनायनि जे खोमसि हादरसि बेबायदि रोखोमनि दिनै बे दानि जुगा खिन्थु नोंथांमोना बा सानो बे आथिखालनि समखौ थासारिखौ मोजां होननानै सानमारो ना गाज्रि होननानै सानमारो गाज्रि होननानै सानमारो आं मोननैसो एटेनसन ड्र खालामनो थाखाय मोननैसो लाबोनो दे नोंथांमोना खिन्थु उनाव उत्तर होनांगोन बाइबेल क्लास नङाब्लाबो उत्तर होनांगोन आं बुंनो हास्थायदों दानि बे मुगाया एडभान्सिं एज होननासो आं बुंनो हास्थायदों एडभान्सिं एज दावगानाय मुगा नंगौना नङा दावगानाय मुगा मा मुगा बेयो कम्पिउटार मुगा मा मुगा बेयो एज अ मास मिडिया मा मुगा बेयो एडभान्स एडुकेसन मुगा मा मुगा बेयो इन्टारनेट एज मा मुगा बेयो एखेबारे गासै बिथिङाव दा आंथ' बुंजोबनो हाया गासै बिथिङाव जौगानाय माब्रै नंगौमोन नंमारा गोबां उदाहरन होनो हायो खिन्थु गोबां नांलायासै मात्र मोनसे फिसा बुस्थुखौ आं बेवहा उदाहरन लाबोनो इसा खालामबाय गोबां दंब्लाबो इन्टारनेट बहुद दङ मबाइला थाबोबाय मबाइल बे मोजां ना गाज्रिफोरलाय मबाइलालाय एडभान्सिं एजआव बेबो जायगा लादों जों जेब्ला फिलिपिन्सआव थांजेनदोंमोन 22 जन कालचार ग्रुप एबा मोसाग्रा लांदोंमोन 2002 जेब्ला जों बे फिलिपिन्स सिटियावहा बासाव गिदिंहैदोंमोन फिलिपिन्सनि जल' सिख्ला जोंफोरजों थांफादों हरफादों जोंफोरखौ दिन्थिनो दैदेननो थाखाय अब्लाना जों नुबाय आखाइयाव फिसा माबा बुस्थु बे समाव जों मबाइलखौनो मिथिया माबा मोनसे बुस्थुआ फिसा बिसोर जल' सिख्लाफ्रा हेल' गावनि लोगोफोरजों बिराद रायज्लायहरदों माने हाब मा बुस्थुनि बियो बासाव थाबायबाय थानायावनो बेरायबाय थानायावनो मा फिसा बुस्थु माब्रै रायज्लायहरनो हादोंलै बियो जों सोमोनांलायलायबाय आरो हाब मा बुस्थु आसरित उनाव फैफिननानै जोंनि उदालगुरियाव खोनाजेनहांबाय मबाइलनोलै बियो मबाइल बिनि नामा मबाइल गोजानाव थानाय मानसिफोरजोंनो रायज्लायहरनो हायोनो अबसे बिसोर टावारा थिग गैयामोन माहाय जाबाय गोबां दङ नाथाय बे मोजां नंगौना नङा दाथ' मा बेसांल' एखेबारे मा होनो मोखांजों मोखां रायज्लायहरनोबो हानाय गावनि आखाइनिफ्राय मा एसे मोजां मा एसे दावगानाय मुगा बेयो मोजां टिभिनि खौराङाव दा बुंसै माने बुंनानै जों फोजोबनो हाया इडुकेसन एडभान्स इडुकेसन बेखौल' बुंबावनोसै दे आरो बुंबा थांबाय थायो गोबां दङ आरो इक'नमिक गोबां दङ इडुकेसननि बेलायावहा जोंनि उदालगुरियावहाय प्राय 30-40 बोसोरसोनि सिगाङाव 40खौ नांला 30खौनो हमदो मेट्रिक पास जानायानो गैथारामोन सोरबा जुदि साबसे मेट्रिक पास जाखांनायनि उनावहा कलेजाव एडमिसन मोनसिगोन लासिगोन होननाय लोगो लोगो कलेज सोदोबानो बाबसोमो नाङोमोन कलेज आइयो कलेज कलेजाव थांबाय नालाय मालाय आमुखा लाहानि फिसाज्लाया आमुखा लाहानि फिसाजो कलेज बा मा एसे दानियालाय आरो जेने थार्ड डिभिजन पास जाबानो मथन आंखि कम्पार्टमेन्टेल पास जाबानो बा मेट्रिक पास जाबाय खिन्थु दानियालाय दाथ' बेफोर जेबोआनो नंला मेट्रिक पास जाब्लाबो थार्ड सेकेन्ड डिभिजन फार्स्ट डिभिजनाबो जेबो नंला एकदम माने मा होनो डिस्टिंसन लेटाराबो जेबो नंबावलासो लेटार लानायाबो एखेबारे माने टप 10 बायदि टप 10 टप 20 टप मा बेसेबां दङ आरो इक'नमिनि बेलायावथ' बुंनो जों फोजोबनो हाया अब्ला मोजां नट बेड
The advantageous is not bad, it's good. 내 모장 가지는가? 올라라이 마크터를 가지는 분들. 나 at the same time, 배 먹어야 셔벗 버레 가지는 뿌리포노 배 먹어야 비니 카이너들의 정리 마시프라 바이벨 फराइदों माबो बाइबेली बहुत बाथ्रा मिथिदों माबो सोरबाया बाइबेल फरायसे बहुत बाइबेल पढ़नो खस्थ' हायो मोजांनि बाथ्रा गाज्रि नङा बाइबेलखौ नायलायलाया सोरबा सोरबाया मुखस्थ' प्राय बहुत खालामनो हायो मोजांनि बाथ्रा गाज्रि नङा नाथाय जिफोरखौ नोंहा गोसोआव दोङो मिथिदों बुजिदों नाथायबा बेखौ प्रेक्टिकेलि जोंफोरो बेखौ जोंनि जिउआव बाहायनो हादोंना हायाखै बेसो आसल बाथ्राया दायो बेसो आसल बाथ्राया दा बेनिखाय दानियेला नुखादों फरायलासो दानियेल 12टा 4-10 पद दानियेल 12 बाला 4 सिरि 10 सुरायबा दानियेल and understand two great forces. 다니엘아 마 누드면 아르마 부지드면 문네 르크메 게데 혹티 부르는 누드면 베 문네 혹티 아베 문네 그하자 해바에 문샤 마자토토 good 아르 문샤 evil 다니엘아 비크 누카든 आदा बेनिखायनो दिनै जोंनि गेजेराव बेसे मोजां माबा दङ कारन दिनै इसोरनि आपे गोबां इसोरनि मानसिफोरखौ बाहायदों आरो जोंबो गोबाङा बाहायजादों इसोरनि खाथिजों गिदिंफिनदों इसोरनि खाथिजों गिदिंफिननानै बिदि मोजां खामानि मावदों इसोरनि फारसे गिदिंफिननानै बिदि रायजोखौ फेहेरनानै खामानि मावदों सोरबाया बहुतखिनि नोगोराव थांनो गोनां मानसिफोरखौ ख्रिस्ट'नि खाथियाव लाबोदों सोरबाया थैनो गोनांनिफ्राय बासायदों बेबायदि रोखोमनि मोजां खामानि बे गुड बे मोजां नाथायबा दानियेल आरो मोनसेल' मावदों गेदेर हक्ति बे जाबाय गाज्रि आं दिनै मोजां होननानै बुंनायखौनो आरो बेखौ लाबोफिननोसै गुडनि बेलायावहा Human kind is progressing, education is advancing, नंगौ technology is making life better and better. साबसिननिफ्राय साबसिन खालामदों मोजां नाथायबा बे एखे मोजां खामानि मावनायानो मोजां जितु अबदान जों साफ्रोमनि थाखाय बे मा खालामदों बे एडभान्सिंग टेक्नोलॉजी गिव्स अस मोर एडभान्स वेज टु किल पिपल जा दानिबा मा जाबावगोन दालाय बे एडभान्सिंग टेक्नोलॉजी आरो दिनै मा खालामदोंनो एखेबारे गोरलैयै एडभान्स वेज टु किल पिपल मानसिफोरखौ गोरलैयै फुथारनो हानाय बेबायदि खामानि मावदों दिनै जेरै मबाइला मोजां दे बुंदोंमोन खिन्थु एखे मोजां बुस्थुआ जोंनि जल' सिख्लाफोरखौ दिनै फुथारदों मोदोम लानाय फुथारनायखौ बुङाखै आयदाखौ स्पिरिचुवेल बिथिङाव गोबां जल' सिख्ला थैदों मबाइलाहा गाज्रि मोजां दोङो नाथायबा जों दिनै बे मबाइलनि मास्टार एबा गुरु जानो हायाखै साखर जादों साखर जों मास्टार जानो हानांगोन मबाइलनि मास्टार जानो हानांगोन जोङो ससियेल मिडियानि मास्टार जों मालिक जों बेखौ दैदेननो हाग्रा जोङो दैदेनगिरि जानो हानांगोन मास्टार जानो हानांगोन नाथाय दिनै उल्था जादों जोंसो गुलाम साखर बे मबाइलासो बे मास मिडियासो मा होनो जोंनि मास्टार बेनिखायनो जों फिदिं जादों बाहाय जादों बेनिखाय दिनै मा जादों जोंफोरो सायख'नो रोङियावहा थैलांदों फाबाव थैलांदों नस्थ' जादों दा बेनिखायनो इसोरा गिदिंफिन आंनि फिसा आंनिथिं गिदिंफिन दायो बेनिफ्राय जों नायनि दिनै नैबे बोथोरावहा बे मा होनो सफिस्टिकेटेड वेपन्स एन्ड इन्टारनेट गासैबो मा खालामो दिनै जों मिथिदों इजराइल आरो मा पेलेस्टाइन माबायदि जुद्ध जादों इउक्रेन आरो रासिया सिगाङावबो जाबोदों दाबो जादों आरो जाबावगोन बाइबेल लिरनायखौ आरो जाबावगोन बेफोर गासै गथै बुहुमनि मानसिफ्रा सिन्था खालामनो गोनां जादों गिदों बहुद माने सिन्था खालामनो गोनां जादों अब्ला दिनै
बे एखेबारे एडभान्स जों एजा दिनै एखेबारे गोरलै मानसिफोरखौ बुथारलुंनो हादों जों खोनाय चाइनाया गावनि जायगायावनो थानानै दिनै भारत हादरनि केपिटेलखौ फोजोबस्रांनो हागोन बेबायदिबो अस्त्र बे माबायदि साननो गोनां दिनै स्पिरिचुवेल बिथिङावबो दिनै माबायदि अनेक रोखोमनि जोंनि अपोजिसन ओंखारदों जों नामफोरखौ मुंखौ आरो मुंखौनो प्रयोजन गैया बेवहाय अपोजिट जोंनि हेंथा होग्रा जोंनि मण्डलिफोरखौ फोजोबस्रांनो जोंनि फोथायारिफोरखौ फोजोबस्रांनो बेबायदि रोखोमनि बांसिन गाज्रि बोथोरा दिनै सफैगासिनो दङ सफैदों जादों दा नाथायबा गाज्रि दङब्लाबो गाज्रिजों बुंफबनानै दङब्लाबो दिनै अबसे इसोरा राहा लामा होदों इसोरनि बाथ्रा बुंबावदों स' दिस प्रेजेन्ट इज मानो गडलेस सिस्टेम दिनै इसोर गैयै सिस्टेमाव सोलिदों दिनै गालातिया 5:20 पदआव नायब्ला मोननो हायो मा सोलिदों गडलेस सिस्टेमावहा दायो बेबिचार जिनाहारि लुबैनाय बेनिफ्राय मा होनो लाजिथाव बाथ्रा बुंनाय गाज्रि सोंखारिनाय नङै बाथ्रा बुंनाय मुर्ति फुजायबा मुसुखा खुलुमनाय मोन्थोर बाहायनाय माया कर्म नानाबिध हत्यदा बायदि सुथुर आरो बिनिफ्राय नांज्लायनाय मेगन सालायनाय रागा जोंनाय बेलेग बिभाजन जानाय मानि जानाय आरो बेनिफ्राय आनखि दायो गिलु बालु दुखुनांथाव हम'सेक्सुवेल बायदि आरो थगायनाय आरो बेनिफ्राय डाइभर्स बिच्छेद जानाय जों बे गासै खोनायोबा गडलेस सिस्टेम इज गोइं अन गडलेस सिस्टेम इसोर गैयै सिस्टेमा सोलिगासिनो दङ गालातिया 5:20 बिजाब गोबां दंखौ दा बिनि मादावहा बेखौ मोनफा बिजिरनो सम जानाय नङा मोनसेखौ जियानोखि अबसे नोंथांमोननि बे एरियाथिं जादोंना जाय खिन्थानो हाया खिन्थु जोंनि उदालगुरि एरियायाव जाबाय थादोंखाय आरो जोंफोरबो फेस जानो गोनां जानायखाय आं मोनसे उदाहरन होनो इसा खालामबाय गोबां जिदा बुंलांबाय बेखौ गासैखौबो दोनथ'नानै मोनसेखौल' माहाय बुंनो नागिरदों जोबोद दुखुनांथाव जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि जों लिडारफ्रा ओरैबायदि बिमराव गोग्लैदों क्रिटिकेलाव गोग्लैदों आगुलिख्रुइ बांबोदों मोनसे आयदायावहा बेनो जाबाय डाइभर्स एसेबां मोजां मोनलायनानै हाबा जाबाय हाबा जानायनि सेथि इसोरनि ओल्डेस्ट इनस्टिट्युसन अर्डेन बाय गड हाबाया बयनिसिम गोजामसिन मोनसे गौथम इसोरानो गायसननाय अर्डेन बाय गड नाथाय दिनै गथ' गथाय जाखांनानैबो हौवा हिन्जाव गारलायलायनाय आरो गुबुन सासेखौ हाबा खालामनो ओंखारनाय थैयाखै हिन्जावा थैयाखै हौवाया गारलायलायदों दिनै बिराद माने क्रिटिकेल बेनिफ्राय माने बेलेग हिन्जाव लाना हैनोसै मन्दलाव बेसे हाबा जानो मा खालामगोन मन्दलिया आरो जोंनि अफिसआव बुंहरनोसै बिदि जाबाय जोंनि मन्दलाव बिये होनो हागोन ना हाया सानैबो दंना गैया दङ सानैबो गोथांखायनो जों मा खालामनो दायो डाइभर्स मा एसे दुखुनांथाव दिनै इट्स रियेलि फुल अफ इभिल्स एन्ड नैबे बोथोरा जोबोद हसाखै गडलेस सिस्टेम आरो जोबोद मुगैथाव गिथाव गिलु बालुबो आरो जोबोद क्रिटिकेल समय दा बेबायदि समावहा इसोरा लिंहरनायाव जों रेसपन्ड होनो हागोन ना हाया रेसपन्ड होनो हागोन ना हाया गोबाङा होदों गोबाङा हायाखै नाथाय जों नायनि मा होनो मोनसे उदाहरन होबावनो खुसिया नाखौ मिथिना खुसिया जोंनि खुसिया बुङो दे खुसिया मिथियोना खुसियाखौ खुसिया बे गोलाव नाखौनो बुङोनासै खुसिया माहा थायोलै आहा उदालगुरि लै थांबाय थायोलै खमा खालामो दे माहा थायो खुसियाया दै स्रां स्राङाव थायोना
माहा मोनो खुसियाखौलाय हाब्रु जे लोगो दजेर हाब्रु नंगौना नङादां बोरियावसो मोनोदां खुसियाखौ दै गोजोङावसो मोनोदां खुसियाखौ नंगौ हाब्रु गेजेराव हाब्रु खिन्थु जेब्ला हाब्रु गेजेराव थादोंब्लाबो जेब्ला जों खुसियाखौ हमनोबो थांनो लिमिनाथारनो हमनानै जुदि बोखाङोब्ला बे हाब्रु गेजेरनिफ्राय खुसियायावहा खुसियानि मोदोमावहा बे हाब्रुआ नांनानै हायनो हायालै फैया बेखौथ' मिथिखायो दा नङा आरो फैयानो जोंहा सेक्रेटारिनो बुंबाय फैया हे फैयोदां इसां हाब्रु गेलेयाव थानाया मानो माहायबो हाब्रु नांबोआ फालाय नंगौ नांमारा थिग बेबायदि जों बेबायदि फुल इभिल गाज्रिजों बुंफबनाय बे एखेबारे बेबायदि गाज्रि थासारियाव जों दङ येस दैट्स राइट दैट्स ट्रु नाथायब्ला जों बेबायदि गाज्रि भयानक गिलु बालु बोथोर दङब्लाबो बेबायदिनि गेजेरावब्लाबो जोंफोर खुसियाखौ जे हाब्रु गेजेराव बोखाङोब्ला हाब्रु एसेबो नांबा स्लट साफा ओंखारबो बेबायदि जोंबो साफा मोजां जोंफोर गसंथानो हागोन जुदिहाय जों इसोरनि लिंनायखौ टार्न टु मी आंनिथिं गिदिंफिन बे बाथ्राखौ जुदि जोंफोर गोसो होयोब्ला आंनि न'खरा आंनि मण्डलिया आंनि गथ'आ आंनि हिन्जावा आंनि बिसाया एखेबारे खुसिया बायदि स्लट हायनो हानाय लेथ्राफ्रा थाबो जोबगोन हायफोनो हाथारनाय नङा बे गाज्रिफ्रा आं जेसेबां गाज्रि बुंलांबाय बे मोनसेबो नोंथांखौ आंखौ एटेक खालामनो हाया एमब्रा आं थांफानोलै न' हाथारनाय नङा दा नाथायबा बहुद मा खालामनोलै सैताननि फुस्लायनायाव फाप खालामफ्लांबाय सैताननि फुस्लायनायाव जिनाहारि खालामफ्लांबाय सैताननि फुस्लायनायाव बा लोगोनि मा होनो फुस्लायनायाव आं मा बुङोलै बेखौ एलकहल फेग्रा मुवाखौ लोंफ्लांबाय सिखाव खालामफ्लांबाय आमुखाखौ रायफ्लांबाय आमुखाखौ बुफ्लांबाय आरो आंनि हिन्जावखौ आं गारफ्लांबाय बै बेलेग हिन्जावनाखौ फुस्लाय बिदि खालामबाय बेनिखायनो आंनि हिन्जावखौ गारनो गोनां जाबाय बा बै आंनि लोगोना फिसा आंनि हौवाखौनो आं गारनो गोनां जाबाय न इसोरखौ रावखौबो नों दाय होनो हानाय नङा खारन दाय होबोला खिन्थु गावनो गोलैगोन थागोन लेथारा गाज्रिया थागोन हेंथा थागोन अपोजिसन थागोन नाथाय बिनि गेजेरावबो आं स्टेन्ड होनो हागोन जुदि बे इसोरनि बाथ्राखौ जों जुदि हसायै गोसो होयोब्ला मोनब्ला बेबायदि बायब्ला गोबां दोङो सखियमुनि बाथ्रा जिउ समनि न'खरनि बाथ्रा आरो बिनिफ्राय बुहुमनि बाथ्रा बे जिउ समनि बेलायाव आं आइजोखायबा गुसुं एसे बुंदेरनो इसा खालामदों बे गुसुङै इसोरनि आइजो नोंथांमोन न'खरखौ फोसाबनायनि बेलायावहाय आं बुंनो हास्थायदों दिनै आइजोफ्रा सेथि बाहागो लानो हायो नेपलिया सानसे समाव प्रश्न सोंजादोंमोन जुदि फ्रान्स हादराव बयनिख्रुइ गोनांथिया मा होननानै मासे सेक्रेटारि नेपलियान माना अब्ला बिनि उत्तरखौ मा बुंखो बयनिसिम गोनांथारखौ बहुद बुंनो हागौमोन मोजां दैदेनगिरि बुंनो हागौमोन बा एखेबारे थाखा फैसा धन सम्पति गोनांथि दङ जोंनि हादरखौ डेभेलप खालामनो थाखाय बा इडुकेसन गोनांथि दङ जोंनि हादरखौ डेभेलप खालामनो थाखाय बयनिख्रुइ गोनांथिया बेनो उत्तर होथावथावमोन नाथायबा नेपलिया बुंबाय मा बुंखो मोनसेल' वर्ड बयनिसिम गोनांसिनथारा मादार आइजो नङाना मादार दिनै बहुद आइजो दङ हौवाफोरबो सानैसो दङ आंबो दङ आइजोफोर सोमोनांथाव खामानि होयो गावनि गथ'फोरखौ माबायदिहाय मानसि बनायनो हायो नेपलियाननि उत्तर होनायाबो बेनो जोंनि फ्रान्स हादरखौ जुदिहाय उन्नत खालामनांगौब्ला मोजां लामाथिं दैदेनलांनांगौब्ला डेभेलप खालामनांगौब्ला बिमाफ्रासो हागोन माबोरैहाय
बिमाफोरनि जोथोनाव बिमाफोरनि फोरोंनायावहाय गथ'फोरा मोजां जानो हायो हिखित जानो हायो शिक्षितजों लोगोसे गियानि जानो हायो गियानि माने ईश्वरखौ गिनो गोरों ईश्वरनि माथोखौ बुजि मोननो गोरों ईश्वरनि लिरनायखौ माने खोनासंनो गोरों बेबायदिखौ गियानि होननानै बुंनाय जायो हिखितजोंल' जाजोबा शिक्षाखौबो जोंनो नांगोन नाथाय बेजों लोगोसे गियानि अब्ला बेबायदि बनायनो हागोन बिसेसकर आइजोफ्रा नंगौ हौवाफ्राबो दायित्व दोनो हागोन नाथायबा आइजोफ्रा बेहा सेथि बाहागो लानायजों बाइबेलाव गोबां मोननो हायो दा बेनि थख' आयदा नङा बेनिखायनो आं बेखौ बे जास्ट उदाहरन लाबोनो एनकारेज खालामदों आइजोफोरखौ आरो वेस्टार्न कान्ट्रियावबो बहुत ईश्वरनि खामानियावहा आइजोफ्रा बहुत बाहागो लादों इभेन जिसु ख्रिस्टनि परिचर्या समाव आरो बे एपस्टलफोरनि परिचर्यानि समायावहाय आइजोफ्रा बहुत माने मा होनो कन्ट्रिबिउसन होदों आं दायो बुंनांगोन जोंनि बिटिसिआव उदालगुरियावबो फ्राय माने गिर्जाफ्रा आइजोफ्रा बांसिन आर'जआव आइजोफ्रा बांसिन दं हौवाफ्राबो थांदों खिन्थु एसे उन जादों बेनिखायनो जों नैबे 26 बे नभेम्बर 26आव हौवाफोरनि सेमिनार जों लादों गाबोन जों हौवाफ्रा मालिक जानो हागौ खिन्थु बहुतखिनि रोंबावनो गोनां मावबावनो गोनां उनावहाय उन जानाय दोङो दा बेनिखायनो आइजोफोर ईश्वरनि आइजोफोर बे गिदिंफिननायनि बेलायावबो नोंनि गथ'नि थाखाय फार्स्ट रेसपन्सिबिलिटि फार्स्ट टिचार सेथि फोरोंगिरि सेथि बानजायगिरि बिमाफोर एबा आइजोफोर नोंनि गथ'नि गेदेर रेसपन्स एबा बिबान दायित्वआ नोंनियाव दङ गावनि हौवानि सायाव मानो दिपेन्ड खालामबाय थानो नाङा नंगौ हौवाहाबो दायित्व दङ अर्थात बिफाहाबो दायित्व दङ नाथाय दिनै आइजोफ्राहा गेदेर दायित्व दङ दा बेनिखाय अनजाग्रा ईश्वरनि आइजो नोंथांमोन बे बिथिङावहाय जोंफोर दायित्व लानांगोन ईश्वरा मा होनो जोंनि आखु एबा आखल आखु बांसिन माने बियो मा होनो नायो आरो गोसो होयो सिन्ता खालामो जोंनि आखल आखुखौसो बांसिन सिन्ता खालामो ईश्वरा दै बांसिन मानो बे मानो होननायनि बेलायावहाय जोंफोर बेखौनो बुंनांगोन जे बे केरेक्टारखौ जोंफोर माहा लांगोन माहा थांफागोन सोरगोआव लांफागोन बे केरेक्टारा जों थांफागोन एबा आंनि आखलखौ सोरगोआव लांफानाय जागोन जेखौ जों लांफानो हानाय नङा जोंनि थाखा फैसा जोंनि गारि घोड़ा जोंनि गेदेर बिल्डिं न'खौ जोंफोर सोरगोआव जों लांफानो हाया नरकआव जोंफोर लांफानो हाया नरकआवबो हाया सोरगोआवबो हाया खिन्थु मोनसेखौल' जों हागोन जोंनि केरेक्टारा हले नों आं लाङा होनब्लाबो खिन्थु बे जोंनि आखल थांथारगोन जोंजों लोगोसे थांफाथारगोन एखेबारे मा होनो गनाय दंथार बे थांफाथारगोन माब्रै थांफागोन सोरगोआवहा खारन नों बुहुमाव थानाय समाव गोथाङै थानाय समाव नों जुदि बिबिचार खालामबाय थादों बिनिफ्राय जुदि नोङो गिदिंफिननो हायोबा नों सोरखौबा आखेस लाबाय थादों गोरोबफिननो हायाखै मानसि हिसाबै जोंहा माब्लाबा अबसे एसे मिसआन्डारस्टेन्डिं जानानै हामा मोनलायो नंगौ जागोन बियो जाया नङा जागोन नाथाय इसोरा बुंदों गोसो फाफिन जों एसे सावरायबाय नाथाय इसोरा बुंदों नोंसोर क्षमा लाफिन नोंसोर गिदिंफिन आंनिबो क्षमा ला आरो जायगा हत्र जायगा बिदोंबो नोंनि माहाला जुदि बेखौनो खालामाब्ला बे केरेक्टारा बे गाज्रि केरेक्टारा थांफागोन बिसोरखौ अब्ला थांफागोन बे नोंजों लोगोसे तिथिया हले बे केरेक्टारखौ जुदि गोजौथिं थांब्ला नों मबे जायगायाव मोनफैगोन मोजां केरेक्टारब्ला मोजां इसोरनि खाथियाव सहैगोन गाज्रि केरेक्टारब्ला गाज्रि नैबे नरकआव सहैगोन हाय हाबाब
अब्ला दिनै आं सोंनो इसा खालामदों नोंथांमोना बे सोरगो रायजोआव इसोरजों लोगोसे जिसुजों लोगोसे थाहैनो इसा खालामो ना नैबे मा होनो नरकावसो मा होनो थाहैनो इसा खालामो बे नरकखौथ' जों मिथिगौ दाखालि आंनि लोगो बुंथिगिरि बबेबा मोनसे सेन्टेन्सआव बुंलांदोंमोन एसे नरकाव माब्लाबाबो थैया कमप्लिट थैबाथ' अरजालामोन जेरै दायो बेबायदि हालोद थैबोला राइफल गुलि सिलाइ गुलिजों एकदम बेयाव गावबाथ' पात्ता मोनस्लाबा दुखु भुगिला दसेनो थैगोन सिन्ता गैया बिदि थैबोला नङा पात्ताखौनो मोनला दा राइफल गुलि सिलाइजों गुलिया जुदि थुप बे जिरबा बिखायाव नांबाथ' दसेनो माबा जागोन पात्तानो मोनला बेबायदि थैबाथ' हामगौमोन नरकावहाय बेबायदि नङा ना बेबायदि नङा नरकत खुलिয়ে মরি না যায় কিন্তু অনন্ত খুলিয়ে দুঃখ শাস্তি ভুগি থাকিব মার্ক 9:48 सिरि मैथ्यू 25:11 बेयाव नायब्लाबो जों फोरमायनो हागोन अब्ला बाब्राबाय थानाय दुखु मोनबाय थानाय इटारनिटि टु इटारनिटि जोबनो गैयै समहाय बाब्राबाय थानाय मा जागोन दा बेखौ मिथिस'बो दिनै जोंफोर इसोरखौ फिखं खालामदों गिदिंफिनाखै मा एसे दुखुनांथाव बाथ्रा आंनि गथ'नि थाखाय आंनि हौवानि थाखाय एबा आंनि बिसिनि थाखाय आंनि न'खरनि थाखाय मा एसे दुखुनांथाव बाथ्रा जादों इसोरा नोंथांखौ आंखौ अनन्त जोबनो गोथां थानो थाखायसो सोरजिदों नाथायबा इसोरनिफ्राय खारखोमानानै थानो थाखाय सोरजियाखै जोबनो गैयै बे इसोरजों लोगोसे अनन्त खुले रंजा बाजा थाहैनो थाखायसो सोरजिदों आरो जुदि बेनोबोला बाथ्राया आरो जुदि जों बेखौनो जुदि फोथायोब्ला तेতিয়াह'ले जों मानो खारखोमानो मानो गिदिंफिना मोनसे उदाहरन होनानै फोजोबनो इसा खालामबाय ATM फैसा बख'ग्रा बे कार्ड फिसा ATM बेखौ मिथियो ना आंनि एकाउन्टआवहाय हाजार बा लाख थाखा थानो हागौ आरो दोंबो सोरबा आंहाथ' गैया बेबायदिसो जेने तेने माहाय हाजार दोङो लाखथ' गैया सोरबा बहुत लाख थागोन क्र'रफोर थागोन जायखिजाया हाजारानो जा लाखआनो जा मोसादों आंनि एकाउन्टआव दोङो दङ दै आंनि एकाउन्टआव दङ आरो बेयो आंनि सम्पति आंनि फैसा माइ अन मानि बा नाथाय बुंनाय लोगो बिथिं बाहाय साननो गोनां थासिगोन खिन्थु नाथाय मा जागोनलाय But if something went wrong in the system, then I not get my जुदि बे ATM कार्डखौ बाहायनायाव जुदि उल्था सोफ्लांदोंब्ला ओरैथ' थिग सिस्टेम सोयोबाथ' सोनाय लोगो नाम्बार बुनाय लोगो लोगोनो फटाफट स्लिप बिराद जि गोनो ना बा फैसा जि ओंखारबोदों मोजां मोनो खिन्थु माबा मोनसे जुदि गोरोन्थि जादोंब्ला नाम्बारानो मोनसे गोरोन्थि जादोंबा बा कार्ड सोनायानो जुदि उल्था जादोंबा गगोनलै फैसारा दङ ना फैसा नाथाय बे गवा नों मोननाय नङा हाजार नाजार नोङो मोननाय नङा जुदि बे आंनि फैसा थिग बेबायदि दिनै नों आं जोंहा जुदि माबा मोनसे जुदि गोरोन्थि जादोंब्ला जोंनि थाबायनायाव हाबधान जों थाबायनो रोङाखै तेতিয়াह'ले बे इसोरजों रिलेसनशिप लाखिनाया बा बिनि हामजानाय बायदि खामानि मावनायाव बा आंनि आखल आखु मेनटेन खालामनायावहाय बा आंनि स्पिरिचुवेल जार्नियावहाय आंनि आत्मिक जिउ दावबायनायावहाय जुदि आंहा माबा मोनसे जुदि गोरोन्थि जादोंब्ला तेতিয়াह'ले जों बेखौ मोननाय नङा माखौ मोननाय नङा पापनि माखौ मोननाय नङा आशीर्बादखौ जों मोननाय नङा केতিয়াव जोंफोर मोननाय नङा which is setting for me or for us will not get जोंनि थाखाय आंनि थाखाय इसोरा जुदिव थाम थिम खालामखानानै दोनखादों तथापि बेखौ जों मोननो हानाय नङा आरो बे पापनि मेहानो बयनिख्रुइ ग्रेटेस्ट ब्लेसिंस नै बेखौ जोंफोरो मोननो हानाय नङा दा बेनिखायनो इसोरनि फिसा इसोर अनजाग्रा फिसा नोंथांमोन आंजों लोगोसे जों साननि
हदायबाबो गाज्रि जाबाय हाला आंनि गथ'खौ बुजायबाबो हाला बहुत गाज्रि बोथोर जाबाय बहुत गाज्रि लोगो जाबाय बुंबाबो जालिया मण्डली दैदेनगिरिफ्राबो आमानि नांबाय नाथाय देर इज हप आसा दोङो दा बेनिखायनो बे आखाखौ जोंफोरो माबोरै हागोन जोंनिया मनाव एसे सावरायबाय आगोल सावरायबाय जों एखेबारे गोसो सोलायनानै बिनि खाथिसिम इसोरनि खाथिसिम गिदिंफिननाय बेखौ जों गोसो होनांगोन अब्लाना इसोर नेगासिनो दङ आरो जों हस्तेलनि बे गासै गाज्रिनिफ्राय जोंबो स्ल'है गोथारै साफाहै परिस्कारहै जोंफोर माने आत्मिक जिउ खुंनो हागोन आरो बिनि मोजां खामानि मावनो हागोन आरो जों आंजों लोगोसे आंनि न'खर आंनि मण्डली जों गासैबो माने गेदेरथार इसोरनि अनुग्रहखौ जों मोनगोन अब्ला बे गासै इसोरनि बाथ्राया जोंखौ थुलुंगाबाय जोंखौ गोसोखांहोबाय बेनिखायनो फैबाय थानाय सानफ्राव आरो साबसिन हामसिन मोजांसिन जोंफोरो इसोरजों मोजां सोमोन्दो लाखिनानै जोंनि आत्मिक जिउखौ जोङो खांलांनो आरो बिनि मोजां खामानि जों मावलांनो हाथोंसै आरो बेखौनो भरसा खालामनानै बे आंनि इसोर बाथ्रा बुंनायखौ बिसोरो दोनथ'नोसै